दिनै नावकाता गामिनि रुंसारि जितेन बर' मानगोनां बिथांनि जि बान्द्रा आसार, बे बान्द्रा आसाराव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोंजों नांफानानै थानाय जोंनि माहारियारि आफादफोरा बेवहाय बिथांनि जि बान्द्रा आसार, बे बान्द्रा आसाराव बाहागो लाफैदों। दा बिथाङा सासे जोंनि राफोद मावथिमोन जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि, आरो आंनि मिथिनायाव जे बिथाङा जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दा महनपुर जि इउनिट होननाय मोनसे जोंनि खोन्दो आफाद बर' फरायसा आफादा जिहेतु इउनिट एबसु दादोंमोन, दा बिनिबो बिथाङा सासे राफोद मावथिमोन एबा आफादगिरिमोन बिथाङा। बिनि उनाव बिथाङा गोबाव सम जे नावकाता हालामावनो मोनसे Gajen Swargiary GS venture ME school जिहेतु मोनसे गंसे खुलिदोंमोन, दा बेवहायबो बिथाङा गाव गोबां सम सेक्रिफाइस खालामनानै जे जोंनि गथ' गथायफोरखौ जे मोजां लामाजों लाबोनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन। बेनि उनाव बिथाङा बे फरायसालिनिफ्राय ओंखारनानै जे मा होनो जोंनि जे मिसामारा गाव पन्सायतनिबो जे सासे 4 नं वार्डनि सासे सोद्रोमा जादों बिथाङा। बे 5 बोसोर जि सोद्रोमा जानाय समाव बिथाङा नावकाता हालामनि जौगानायनि थाखाय बा बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। बिनि उनाव फैयै फैयै बिथाङा मोनसे समाव सन्मिलित गणशक्ति अखम, दा बे अखम दलनिबो बिथाङा मा होनो आबादारि जि माने बिथिं दङ, बे आबादारि बिफाननिबो बिथाङा सासे गोख्रों मावथिमोन, बिबानगिरिमोन। बेनि उनाव जिहेतु जोंनि गेजेराव GNSM होननाय गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्स मोनसे आफाद जिहेतु बे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव जनाय जिल्लायावबो बेखौ दानाय जादोंमोन, बेनिबो बिथाङा सासे राफोद मावथिमोन। बेनि उनाव जे 2014 मायथाइयाव जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जेब्ला जोनोम जाबाय, बे जोनोम जानाय लोगो लोगो बिथाङाबो जोंनि सासे राफोद मावथिमोन, जिल्ला आफादनि सासे राफोद मावथिमोन। बेनि उनाव गोबां सम बे हारिनि थाखाय खामानि मावबोनानै थांनाय 2025 मायथाइनि 2025 मायथाइयाव बिथाङा हरखाबै रुंसारि जानानै थाङो। बे समाव बिथाङा जोंनि सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे निस्थाबान सासे कर्मिमोन, मावथिमोन। जोङो दिनै दुखु फोरमायनांगोन जे बिथांनि जि रुंसारि जानाय, बे रुंसारि जानाया जोंनि ओनसोलनि, जोंनि हारिनि आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि सुख'हायै मोनसे खहा जाबाय। बे खहाखौ जोङो सुख'नो हानाय नङा। जों आसा खालामदों बिथाङा सोरगोआव थानानै जाहाथे जोंखौ जे जोंनि हारिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय आरो न'खरनि गासै बाहाय बाहागि, बिदा फंबाय, गावनि गथ' गथायफोरखौ, बिसिखौ जाहाथे सोरगोआव थानानै अरायसम मोजां खामानि मावलांनो थाखाय, हारिनि खामानि मावलांनो थाखाय गावनि असे आंगो फिसाफोरखौ, बिदा फंबायफोरखौ जाहाथे बोर सारस्रियो, जों बेखौ आसा खालामगोन आरो जों आर'ज गाबगोन बिथांनि सेराव जाहाथे बिथाङा सोरगोआव थानानै अराय जोंनि खामानि मावबोनाय बा खामानि मावनो लानाय माखासे थांखि नोजोरफोरखौ जाहाथे जाफुंनायाव सोरगोआव थानानै नायहरो। जों बेखौ बे समाव बिथांनि सेराव जोङो खर' गंग्लायै आर'ज खालामो।